लोगोफोर मैया म्यानमाराव जि बांग्रिम जानानै थांबाय बेनि मोननैसो आपडेट नोंथांमोननो होनो लाबोदों। बबेखानि बे बांग्रिमा म्यानमारावल' खहा खालामाखै, थाइलेन्डनि बेंककआवबो जोबोर गिलु-बालु खहा खालामदों। मोनसे 30 थालानि मोनसे बिल्डिंआ माबायदि डिस्ट्रय जादों आरो बेवहाय 100नि खाथि मानसिया दाबो फबजानानै दङ, बिसोरखौ दाबो रेस्किउ खालामनो हायाखै। बबेखानि बिसोरदि थांनानै दङ बेखौ जोङो गनायनो हाया। बै बिल्डिंआव 400 मानसिया खामानि मावबाय दंमोन बै समाव, बांग्रिम जानाय समाव। नाथाय 7 सेकेन्डनि उनावनो 7 सेकेन्डनि बिल्डिंआ बायना गोलैदो। जायफोर खामानि मावग्राफ्रा सिङाव दङमोन बिसोर खारनानै खारग'यो, नाथाय जायफ्रा गोजौआव खामानि मावनानै दंमोन बिसोर गासैबो फबसिन जानानै दङ। आरो बै जि 30 तालानि जि बिल्डिं, बे बिल्डिंआ बायनानै जेब्ला जाबखोनानै 5 ताला बिल्डिंनि समान गोजौ जाना दङ बेनि जि बायख्रुबनाय बाहागोफोरा। स' बेबादिनो गासै बेंककखौ लानानै म्यानमाराव जोबोर गिलु-बालु खहा जादों। दासिम मिथिनाय बादिब्ला अकल म्यानमारल'आवनो मा जादों, 1000नि बांसिन मानसिनि गोथै देहाखौ मोननाय जाबाय। 1002सो मोननाय जाबाय। 3000नि खाथि मानसिफोरखौ इनजिउर्ड जानाय मोननाय जाबाय। नाथाय बे जाबाय दानि प्रि रिपर्टसो। नाथाय लासै जेब्ला बै बायसिननाय न' बां बिल्डिंखौ जेब्ला बोखारलांगोन अब्ला माखासे डेड बडि मोनगोन। आमेरिकानि मोनसे एजेन्सिया बुंनाय बादिब्ला 10,000नि बांसिन जानो हागौ म्यानमाराव थैनाया। आरो बेंककआवबो गोबां मानसिया बेबायदि थैनो हागौ। दासिम मिथिनाय बादिब्ला बेंककआवबो गुबुन बेबायदि जाब्रबथाय जानायाव गोबां मानसिया फबसिन जानानै दङ आरो बैसोरखौ माने नायगिरनानै मोनजोबनाय जायाखै। स' जोबोर गिलु-बालु मोनसे बे बांग्रिम जानानै थांबाय। स' माबायदि गोजौ हाइ राइज बिल्डिंफोराबो मावनानै बै बिल्डिंनि गेजेराव जि दलं लागायनाय थायोना, बै दलंफोरा माबायदि बायनानै गोलैदों बेखौबो नोंथांमोना नुदों। माबायदि जि सुइमिं पुल थायोना, जोबोर गोजौ बिल्डिंआव मा थायो, सुइमिं पुल थायो। बै सुइमिं पुलफोरनि दैया माबायदि निज्रायाव माने हाजो गोजौनिफ्राय गोलैनाय बायदि गोलैबोदों बेखौ नोंथांमोना मैयानि भिडिअफोराव नुदों जानांगौ। स' 7.7 रिक्टार स्केलनि बे गिलु-बालु बांग्रिमा म्यानमारखौ ओरैबायदि फोजोबलांदोंना, माने बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। दासिम माखासे डेड बडिखौ रिकभार खालामनायानो जायाखै, बेखौ मोननायानो जायाखै। ओरैबायदि मोनसे गिख्रंथाव जाथाय, फ्लाइअभारनिफ्राय लानानै, बिल्डिंनिफ्राय लानानै, न' बांनिफ्राय लानानै गासैबो बायजोबलांनायखौ बेवहाय जों नुनो मोन्दों। आरो आन्डार कनस्ट्राक्सन बिल्डिं बेंककआव बायनायखौबो नोंथांमोना नुदों। स' दासिमनि रिपर्ट बादिब्ला बै जि बांग्रिम ना, बै 7.7, बबेखानि दासिम 15 बारनिबो बांसिन रिक्टार स्केलाव 7.7 मेगनिटिउडनि 7.7 मान आरो बिनि माना 7.7 मोन। बे जि बांग्रिम मावदोंमोन ना, बे खनसेयावनो गोबां डेस्ट्रय जादों। नाथाय बिनि उनावबो माखासे आफ्टार शक्स, माने जोबोर गिदिर बांग्रिम जायोबा मा जायो, बिनि उनावबो फिसा बेबायदि मावबाय थायो। नाथाय बिनि उनावबो खनथामसो ओरैबायदि फैबाय, माने 6.6 माने 6 लेभेलहालागै 4, 5 बेबायदि लेभेलनि फिसा बांग्रिमा मावगासिनो थादों। दाबो 15 बारसो जाबाय होनना बुंदों। आरो बिनिख्रुइ बांसिन जानांगौ, खायसेया माने जखाखौनो लाजाया आरो बेबायदि फिसा। नाथाय 7.7 मेगनिटिउडनि जि बांग्रिमोन म्यानमारनि मान्डालाइन होननाय सिटियाव, एपि सेन्टारखौ बुंनाय बादिब्ला बिनि खाथियाव आरो मान्डालाइन होननाय सिटियाव एपि सेन्टारा म्यानमारनि, आरो बेनिफ्रायनो 700-800 किल'मिटार डिस्टेन्सहालागै मा जादों, माने बेंककआवबो मावग्लुंहैदों। आरो बे मावग्लुंनायाव मा जादों, गिख्रंथाव खहा जादों। स' बुंनाय बादिब्ला 7.7 मेगनिटिउडनि जि बांग्रिम जानानै थांबायना, बेवहाय बेसेबां एनार्जि रिलिज जादोंमोन, बे बांग्रिमाव सोमजिनाय जि सक्ति ना, एनार्जिया बुंनाय बादिब्ला 334 निउक्लियार बम। जापाननि हिरोशिमा आरो नागासाकियाव जि निउक्लियार बम होदोंमोन ना आमेरिकाया, बै निउक्लियार बमाव मोननै सिटियाव माबायदि लाख मानसिनि जिउआ जोबदोंमोन। आरो सिटियाव कमप्लिटलि बिल्डिंफोरा बायनानै माने हाजों समान जानानै थादोंमोन गासै सिटियानो। नाथाय बे जि बांग्रिम ना 7.7आव, बैबायदि हिरोशिमा नागासाकियाव बाहायनाय बम बादि 334टा बमा खनसेनो बेरबा जेसेबां सक्ति रिलिज जागोन, एसेबां सक्ति बेहाय सोमजिदो जाहैबाय। जायनि जाउनावनो बेबायदि गिलु-बालु खैफोदा जादों। नोंथांमोना गोसोआव लाखि, 8 मेगनिटिउडनि बांग्रिम, 9 मेगनिटिउडनि जे बांग्रिम ना, बै बांग्रिमफोराव 1000 निउक्लियार बमनि सक्ति सोमजियो लोगोफोर। आरो बिनिखायनो बांग्रिमनि जि एनार्जि सक्ति ओरैबायदि गिलु-बालु दि बबेबा सिटियाव जायोबा बै सिटिखौनो अरायनि थाखाय डेस्ट्रय खालामनानै होनाय बायदि खालामो आरो। स' बे बांग्रिमनि जि एनार्जिया 334 निउक्लियार बम। स' नोंथांमोना नाय, जुदि हायाव सारफेसाव जुदि 334 निउक्लियार बमा जुदि खनसेनो बेरोना,
गासै बुहुमा खामनानै मा जागोन सेवांगार जागोन ओरैबायदि खामलाबजोबगोन गासै पृथिबियानो नाथाय बे हानि सिङाव जानायखायसो जोङो बेनि खैफोदनिफ्राय रैखा मोनो आरो बाहाय बांला न' बां बिल्डिंआ बायनानै थागोन स' दासिम मिथिनाय बायदिब्ला 1000नि बांसिन मानसिया थैबाय म्यानमाराव आरो बेंककनि जि 30 ताला जि बिल्डिं ना 30 ताला जि बिल्डिं ना बे बिल्डिंआव दाबो माखासे मानसिया फबसिन जानानै दङ बेबायदि मिथिनो मोनो माने 80नि खाथि खाला मानसिया बेवहाय फबसिन जादों माखासे खारनानै खारग'दों आरो स' बिदिब्ला नोंथाङा मा बुजिना मोनखो आरोबाव मोनसे साइड इफेक्टआ जाबाय म्यानमाराव मा जादों बे बांग्रिं फैनायनि उनाव 70% GDP आ मा जादों डेस्ट्रय मोनसे हादरनि कन्डिशना GDP नि सायाव सोनारो लोगोफोर स' GDP आनो जुदि डेस्ट्रय जादोंबा बै हादरनि अबस्थाया मा जागोन बेनिखायनो मा म्यानमारनि अबस्थाया जोबोर गाज्रि ओरैनो बै हादराव माखासे दावहा सोलिबाय थादों माखासे बिग्रायारि ग्रुपफोरा गावबा गाव माने बबेबा पार्टखौ सेनानै लानानै सासन खालामगासिनो थादों म्यानमाराव जेबो पार्मानेन्ट सासन गैया बेवहाय जुन्टाफोरा सेनानै लादों देट मिन्स आर्मिफोरा बै हादरखौ सेनानै लादों माने सेनानै लानायथ' होना बेखौ मा माने टाक्टा पलट खालामनानै जि सुकिनि जि सरकार बेखौ सेफायनानै होखारनानै गावसोर सासन खालामदों नाथाय माखासे बिग्रायारि ग्रुपफोरा गुबुन गुबुन ओनसोलखौ सेनानै लादों बेखौ नोंथांमोना बयबो मिथिदों जानांगौ गुबुन गुबुन भिडिअफोरावबो नोंथांमोना खोनादों आंनि स' बैहाय 70% GDP आ नस्थ' जाबाय दासिम आरो बेबादि खैफोदनि समाव जोंनि भारतआ म्यानमारखौ सापर्ट खालामनो थाखाय अपारेशन ब्रह्मा मुंनि मोनसे अपारेशन लन्च खालामदों रैखाथि मोनसे प्रजेक्ट लन्च खालामदों प्रजेक्ट होनना बुंबाय आरो बे लन्च खालामनाय थ्रुयै माखासे जि जोम बेड मेडिकेल किटनिफ्राय लानानै एयार कन्डिसननिफ्राय लानानै वाटार पिउरिफायारनिफ्राय लानानै सलार लाइटनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बेबायदि मुवा माखासे प्रभाइड खालामदों आरो इन्डियान एयारफोर्सआ मोनसे एर'प्लेनजों थांनानै बेहाय लेन्ड खालामदों आरो सापर्ट खालामदों आरो बेबादि समावनो चीन हादरनि बेबायदि रैखाथि ग्रुपफोराबो फैनानै म्यानमारनि सुबुंफोरखौ सापर्ट खालामदों मदद खालामदों देट मिन्स भारत आरो चीन मोन्नैबो लोगो नांनानै सापर्ट खालामदों आरो बेल' नङा रेड क्रसनिफ्राय लानानै बुहुमनि गुबुन गुबुन हादरफोराबो बैहाय मदद खालामनो थाखाय फैदों मात्र इन्डिया आरो चीनाल' नङा आरो बेवहाय गुबुन गुबुन हादराव बेहाय सापर्ट खालामफैदों स' नोंथाङा बुजिबाय म्यानमारनि थासारिया मा बिदिब्ला स' आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय सासे माने 20 बोसोरनि सासे एस्ट्रलजार फर्चुन टेलार होनना बुङो जायखौ फर्चुन टेलार जाय प्रेडिक्शन खालामो इन्डियानि सासे कर्नाटकनि सासे फर्चुन टेलार बा प्रेडिक्शन खालामग्रा फिउचार प्रेडिक्टर जायखौ ना बेयो मोनसे बाथ्रा होनदोंमोन जे म्यानमाराव बेबादि बांग्रिं जानो हागौ गिलुबालु बांग्रिं जानो हागौ आरो बे बाथ्राया सैथो जादों होननानै मिडियायाव गोसारफैदों बबेखानि बे बाथ्राया बेसेबां सैथो मिथिया मा बे प्रेडिक्शन खालाममारदोंमोन मा बिनि प्रेडिक्शन खालामनाया कारेक्ट जामारदोंना बेखौ आं बुंनो हाया आरो बिनि मुङा जाहैबाय अभिज्ञ आनन्द कर्नाटकनि माइसुरनि थागिबि सुबुं 20 बोसोरनि सासे फर्चुन टेलार बा फिउचारखौ खिन्थाग्रा सासे सुबुं अभिज्ञ आनन्द बिथाङा बुंदोंमोन लायनो कर'ना जागोन होननानै बेबो कारेक्ट जादोंनो इउक्रेन रासियानि दावहायाबो जोबोर गिलुबालुयै जागोन बेबायदि मोनसे बुंदोंमोननो बेबो कारेक्ट जादों बेबायदि बुङो आरो क्लेम खालामो आरो नाथाय बे क्लेमाव बेसेबां रियेलिटि दं बेनि जेबो प्रुफ गैया दासिम माने क्लेम खालामदों आरो बे बुंदोंमोन होननानै बा म्यानमाराव बेबायदि बांग्रिं फैदोंमोन होननानै बुंदोंमोन जाहैबाय अभिज्ञ आनन्दआ 20 बोसोरनि सासे सेंग्रा गथ' आरो बियो माने फिउचार बुंग्रा आरो जाबायदि भेंगा बाबा नोंथांमोना खोनादों जाबायदि नोंथांमोना नास्ट्राडामासनि बाथ्रा खोनादों स' गुबुन गुबुन हादराव बेबायदि फिउचारखौ बुंग्रा मानसि नोंथांमोना थारैनो खोनादों थिग बेबो फिउचार खिन्थायै जाहैबाय आरो बेबायदि बुंदोंमोननो रियेलिटिया मा मिथिया आङो नंखायबो जानो हागौ माने मिडियानि बाथ्राखौ नोंथांमोना फोथायजोबजाया नालाय इउएसनि मोनसे एजेन्सिया बुंनाय बायदिब्ला बेवहाय 10,000नि बांसिन मानसिया जिउ जोबनो हागौ आरो दासिम 1000 मोनबायानोबा आरो माखासेखौ रिकभारखौनो खालामाखैबा बै हिसाबैथ' मोनसे आइडिया खालामनो हागोन स' नेपालनि काठमान्डुआवबो मोनसे बांग्रिं फैदोंमोन ना बेवहाय 7.9 ना 7.8 रिक्टार स्केलाव बेवहायबोथ' बहुत हाजार मानसिया जिउ जोबदोंमोन माखासे जारिमिनारि मुवाफोरा बायख्रुबनानै डेस्ट्रय जादोंमोन थिग म्यानमारावबो बेनो जादों लोगोफोर स' थाइलेण्डआवथ' खहा जादोंआनो म्यानमाराव जोबोर गोबां बिबाङै खहा जादों मान्दालाय सिटिया बांसिन डेस्ट्रय जादों बेबायदि मिथिनो मोन्दों आरो स' मान्दालाय सिटिया बांग्रिंनि जि एफेक्ट बेवहाय मा अबस्थायाव दं बेखौ नोंथांमोना आइडिया खालाम स' गोजौ बिल्डिंआव थानाया बेसेबां खैफोद गोनां बेखौबो नोंथांमोना आइडिया खालाम